चाबारो थाइबानि लारु बेसेबा गोबावनि उनाव नोंनि आखाइनि ओंखाम ओंख्रि संनाय मोनजासिगोनलाय सामस्रि थेंखुरु सामस्रि दे जादोल' ओरैनोथ' न'आव ओंखाम जानोनि गिग्रा जानानै थाबाय गिनो नाङा अमा राजा हांग्रि मोनदिया मालाबाबो बेफोरबायदि खामानि मावा आंखौनो फोथायालै सामस्रि आरो आं गुबुनखौ बोरै फोथायनांगौ जाखोब्रा मस्थ' गिहाबनानै थाबायलै आङो बिराद गाज्रि गिहाबनानै थाबाय दे जादोल' नों ओंखामखौ चाबारो थाइबानि लारु उदै बुंजासे जाखाबायलै सामस्रि गोथावथारमोन दे आखाया सुदो चाबारो थाइबानि लारु साननायफोरानो बायदिसिना सानब्रेगोन बांद्राय सानबाय थानो हालै नों दावसे देलाय जियानो जादों ला सामस्रि आं थांनोसै दे जागोन दे चाबारो थाइबानि लारु मानो फैदोंमोन बे अमा राजाया ओंखाम जानो होननानैनो फैदों हांग्रि मोनदिया ओंखाम संना होआखै आरो बेनो जानो आरो नांलायनासो फैखादों बियो बाथामिसा जानोबो हानाय आरो ओमफ्राय बहाथो थांनायमोन नोंसोर माबाहाय जोंलारिया एसे गुजुनाय मोननायखाय फार्मासिनिफ्राय मुलि लायदोंमोन आरो लोमजादों एसे गारि गाखोबाय थानायखाय आरो दाथ' समफोरनो थांनो ओंखारथारदों मानसियानोथ' आंलाय सानदोंमोन साननैसो थाबावबा हामगौ होननानै फरायनाय मानसिया गावनि थांखिखौ होसोनाया न'आव थाबाय थाबा जागोन बेबो मोनसे ओमफ्राय दावसे देलाय नों दाखालि होनाय फैसाखौ आं एसे बाहायबाय दे आयौ बाला बाहायनोनो होखादों बाला आङो ओरैनो दैनो दोनाखैना बिदै दे होमबालाय जाथ'बाय दे आं थांनोसै दे साहा लोंलां आरो साहा लोंलां लोंबाय थाला आङो जायखिजाया सम मोनबाय बायोबा जोंहानाव थां दे जोंलारि जागोन दे होमबालाय थांनोसै आं थाइसे जायगायाव खिथुखौ फज'बा सिखारनोनो बायो बेनिखायनो न'आवनो थांखानोसै बाला मा राव रायलायो जोंलारियाय लोमजानाया गाज्रि जायाखैथ' बारा जेबो जायाखै आइ गिनांगौ गैया होननानै बुंदों डक्टरा दे होमबालाय आरो नै मादै हाफाङाबो लेंहरदों नोंखौ आंखौबो फन हरदोंमोन दाहाय थांगोन आं खावगालियाबो फैगासिनो खोमा आंखौ लांफैनो न'आव फैबाबो थाथेरनोनो मोनला माथो नोंलाय आयै हाय बानलु आंखौ माबायदि नुदों माबायदि नुनांगौ नोंसो बुं माबायदि नुदों आंखौ सानफ्रामबो जेरै नुदों बेबायदिनो नुदों थेंक इउ मानि थाखाय मानो होननानै बुङोब्ला नों आंखौ नटिस खालामो सानफ्रामबो बेनिखायनो बेफोरखौ बाद हो दिनैलाय मानो दखना गानदों जोंनि एकाडेमियाव गासैखौबो इन्टारनेसनेल स्टुडेन्टफोरखौ गावबा गावनि हारिनि दखना गाननो होदों बेनिखायनो आंबो गानबाय मोजां नुदों ना गावनि हारिनि दखना गानबा जेब्लाबो बिउटिफुल नुखायो मा अब्लाथ' आंखौबो नुदों नंमारगौ बानलु आंखौ बिउटिफुल नुदों बांद्राय खुसि जानो नाङा खोथाखौ लाफिननोबो हागौ आं मोजां नुवाखै होननानै अके बुजिबाय दे बानलु नों जुदि गाज्रि मोनाबा जोंनि एकाडेमियाव थांफानो नामा मानि थाखाय आंहा डिउटि दं दिनै सानसेखौ बन्द' खालामथ' जागोन दे थेंक इउ बानलु नों मानो नोमबाजैनि खोथाखौ मानिया नोमबाजैनि खोथाखौ लायाबा सोरनि खोथा लागोन नों आदा आं बाजैनि खोथाखौ गासैखौबो मानियो बेनिखायनोथ' हर गेजेराव खारखुमायो नोङो हर गेजेराव बहा थांना बहा गोमाना थायो नों हिनजाव मानसि सभाबफोरा मोजां खालाम आदा नोंबो बाजैनि खोथाखौसो लाबाय होमबा नोंनि खोथाखौ सोर लानो नों गावखौनो फोथायनो हायालै दाउदै एसेबां अलसिया जानाङा मानसिया मोजां आखल देखाय नुबाय नोंसानि नोंदाया नोंखौ बेसेबां रागा जोंदों नों मानसिया हराव बहा थांनानै गोमाहैयो नोंनि आखला बादुलिजों लोगोसे एसेबां गाज्रि बाजै आंनि आखला गाज्रि जानो हागौ नाथाय सायावल'सो गाज्रि सिङाव बिराद मोजां आं जेबो गाज्रि खामानि मावाखै आं बेफोरखौ जेबो मिथिया ओंखाम ओंख्रिया संबाय थां दिनै अनलाजों औवा मेवाइ बाजै आं जोबोद लोमजादों बेफोरखौ मिथिया लोमजादों ना मादों बाजै अननानै आंनो मुलि लाबो एसे एनै लोमजानायखौनो लोमजानाय बायदि मोनो नामा खामानिया मावै थां नुबायना आंखौ माबायदि खालामदों आं लोमजादों लोमजानायखौनो फोथायबावा मा होननानै खोन्थाबा आंखौ फोथायगोन दे आं जे एसेबां लोमजादों नेवलायाल' बुजियो आंखौ नेवलायाल' आंनि खोथाखौ गनायो रावबो आंनि खोथाखौनो फोथायनोनो नागिरा हेलौ सोर नोंलाय मा गोदाव सोराव रं नाम्बार जाहरलाबायोब्रा दानि जुगावसो रं नाम्बार जायो नामालाय मा नाम देलाय आं फेसबुकाव नायगिरनो नोंखौ जानला मानला रं नाम्बार जाहरलाबायना आंनि खाथियाव मिथिबाय आनायखौ थिखिनिफ्राय बुखुनानै होगोन मिथिबाय सिख्ला ना बुरै नोंलाय सिख्ला ना बुरै
जानला मानला आंजों रं नाम्बार दाजाखा बिगुरा खुसिजोबगोन आं मिथिबाय हो सोर हिनजावलै नोङो सोर गराय फाख्रि दोन फनफोरा मैला मैथा दानि जुगावबो रं नाम्बार जालायनाय दानि बुजि रं नाम्बार जाथारदों बियो माबा आंखौ आदाया बबेनि आदाया मा नाम आदाया सेंग्रा ना सिख्ला जाहरगासिनो रायलायनायावबो हमनो हाला नामा बे आंखौ हौवा मानसि होननानै अबेसे माथोफोरा सोरनाबा हिनजावफोरनाबो हौवा साइस थायो हौवाफोरनाबो हिनजाव साइस थायोना आच्छा अमा राजाया न'आव फैफिनबायना बिराद सिरि दंथारो माथो बे आंखौ माबा मोनसे खायदा खालामनो नागिराखैथ' बेनिखायनो दिनै अमा राजानाव गावनो थांनानै सोंहैनि आं बे आंखौ दासिमबो रागा जोंनानै दङ ना मायो हांग्रे माथो थांलायखोब्रा साला जिउआनो मासे लरग' थरग' जाखोब्रा आन्दार फेन गानाबासो बोरैबा मोदोमखौ लरग' थरथ' लंला लंसि मोनो दा जिउखौनो बिदि मोननानै लाबायलै इलेक्सननिफ्राय जेननानै क्या होइबो महाराजा तुम्हारा जिंदगी क्या होइबो दाउ खानजं आबै खानजं खिनो ओंखारो गुदुं गैया हासुनो ओंखारो नुनु गैया ओंखाम उखैयो खुगा गैया खुदुमनो लुगैयो गुस्ति गैया नै माथो न'आव मालाबानो मोनफैना दं मा सानदों नोंलाय आंखौलाय मोसौ ना सैमा मावजि सानदों आरो मावजि न' बास्लायबाय गावनि न'आव फैनो रोङि बायदि आच्छा आरो माबाबाव ओमफ्राय न'आव ओंखाम जायालासिनो सोमसिमोननावसो जाहैबाय आच्छा खबरा मोनफैबायानो मोनफैयो आंनाव एफा गोथाव ओंख्रि संनानै दोनबाय जायालासिनो मालायनाव जाहैबायना नों आं एसे गिनाय मोनदों माखौ गिनांगौ नों माथो आंखौ मुलि होगोन बालाय आयै होगोन होनबानो होथारबाय आच्छा बिदिबा आंनो मुलि होआ होमबा नों होगोन होनबानो मुलिफोरखौ होनो हायो नामा मानो मुलि होनांगौ जाखो नों दायखौनो मावाखैबा आच्छा मुलि होआबाथ' मोजांनि बाथ्रा आं माने मैया हराव सिमाङाव नोंखौ मुलि होनाय सिमां नुदोंलै आंनि ओंखाम जानायाव नै सिखाव नालाय गिग्रोखाबायानो आच्छा बारु थाइबानि लारु लाजिनायबो गैयै मुलि होमारगोना होमाराब्रा बेलाय आंनि ओंखामावलाय आं हले गावनि हिनजावबाबो नोगोद गिदोंलै आं बायदि हिनजाव सानै साथाम गोसो थोदोंबा गोसो थोनायखौ गारलै मोजां नंथ्रा सासेखौनो थिगसे गोसो थोनो नाजालाय थिगसे सासेखौनो बरबाद जायो बांद्राय लुगैबा नाव गंनैयाव आथिं होबा गावनि आथिंआसो बायो होननाया खोनाबाय आं बायदि दाजाखा आं बायदि माथो मोदायसोसो दंफैयो जोंहानावलाय मा लांनो फैदोंहाय नोङो हाफां खुगा जिबलां खोथा दं नोंजों मा खोथा दं आयौ बाला हारसिं जिरायखोना माखो नोंलाय हा नोंसाजों आंनि थाखाय साहा फुदुंहैदों आयौ बाला आं सियार लायनि दासो देलाय हाफां बुं नोङो नार्जि बुदांखौ ब्लेकमेल खालामदोंना आयौ बाला थथ बिदि फाप खामानि मावाहाय आं होमबालाय नोङो नार्जि बुदांनिफ्राय मा फैसा लादों आयौ बाला मा फैसा होदों बेलाय आंनोलाय थाइसेबो फैसाखौनो मोनाखै थगायनाङा दावसो देलाय आं मोनथियो नोङो फैसा लादों नार्जि बुदांनिफ्राय नार्जि बुदाङा गावनो आंनो खिन्थादों नोंनो फैसा होदों होननानै थगायनाङा नों मानो नार्जि बुदांनिफ्राय फैसा लादों माबार खिन्था आंनो आयौलै बाला आयौ बाला आं लायाखैहाय खिन्थालाय दावसो देलाय उनाव खोथाया मोनथिनांगौबा आं मोनथिनांगौब्ला गाज्रि जागोन बाला बिनि हौवाया बर' एक्ट्रेसजों हटेलाव उन्दुहैदों होननानै आं बोरै खिथानांगौ जाखो आंथ' हाफांनो खोन्थागोन होनना बुंनानै फैसाखौ लाबाय नार्जिनिफ्राय दाथ' आं हाफांनो खिन्थानो हालाहाय आंहासो मा बखिदों नों नार्जि बुदांनिफ्राय मानो फैसा लादों माब्बार खिन्था एसे गाज्रि गोसोनि मानसि सानखोबाल नोंलाय आंखौलाय दावसो देलाय आं मोजांखौनो सोंदों माबार खिन्था नोङो मानो फैसा लादों नार्जि बुदांनिफ्राय आं नार्जि बुदांनिफ्राय दाहारसो लादों मिथिबायना मानि दाहार आंनो फैसा होआबा अमा राजाजों नोंजों सिखाव खामानि मावदों होननानै मा सिखाव खामानि मावदों बिसोर जानला मानला मानो फैसा बिनांगौ नोङो नार्जि बुदा मा सिखाव खामानि मावदों नों मा मिथिनो हाफां नार्जि बुदा मा मावदों मा मावाखै अमा राजाजों लोगो जानानै बेसेबां दुइ नाम्बार खामानि मावखुमादों बेखौ आङो मिडियायाव होगोन होननानैसो आङो फैसा एसे बिदोंबा बारा बुरजा होआखै लरग'आ 5,000ल' होथारदों आंनो मा होनदों आंनि हौवासो बियो जानला मानला लरग' थरग' दाबुं हैबा खुगायानो बोरैबा थांफ्लाङो जायखिजाया नार्जि बुदा आंनो 5,000ल' होदोंहाय नंमारगौ 5,000ल' होदों नांगौबा हाफां नांगौ आंलाय मानो थगायनो नोंनि खोथाखौ बिसास खालामजायाना नों मा सानदोंमोन बुंलाय आं नार्जि बुदांजों लाइन मारिदों ना नार्जि बुदांजों आंजों बहाबा लाखारनो नागिरदों ना नार्जि बुदाङा सोरबा हिनजावखौ गोसो थोनायाव आं हेफाजाब होदों माबे मोनसेखौ सानदोंहाय नों आं मा सानदों मा साना बेफोरखौ सोंनो आंनाव
जायखिजाया खोथाया सैथोबा बाल गाबागाव हौवानाव सोंहैहाय नोंना हौवाया बिराद माबाथारनि धर्मनि गियाननि राजानि बेयाव सोंहैनानै लाहैथांबाल आंनावलाय मानो सोंगोन जाबाय दे जाबाय बाबाय आं नोंजों रायलायबाय थानो नोंसो जोंहानाव फैदों दा जाबाय दे आं बाबाय फिसाजोआ साहा फुदुंनायखौ लोंला आफा जंग्लारि फिसा आफा मालाय मानसिफ्रा माइ गायजोब्बाय माथो जोंहा देग्लाय माइ गायनाया लेट जासिगोन नामा एसे लेट जासिगोन अब्लाबो जि हायो बेखौ गायनो मोनसिगोन आंबो गायगोन सानदोंमोन नाथाय आङो समफोरनो थांनांसिगौ आफा आं गायनो होनबाबो हाला जेबो नङालै फिसा आं गोजानाव थाहैनानै गिदिर मानसि जाना फैनायानो आंनि थाखाय थोजासे ओमफ्राय बहा थांनो नागिरदों नोंलाय आंखौ फावगालि बिमाया लिंहरदों बेवहायनो थांनो नागिरदों आं फावगालियाबो दखानाव दंफैखायोनो बेनिखायनो थांनो नागिरदों आं नांगौ नामा ओमफ्राय सानबाय आङो दुब्लियाव नोंखौ नायलांनो होननानै माबायदि सोलिदों खामानिया बिदिनो सोलिनानै दं आफा नायबायल' था आफा जोंहानि माइया देग्लाय बिराद मोजां जागोन नायनोसै मा जायो जंग्लारिया दसे जिराय आफा माबाफोर बुंनांगौ दङ नामा जेबोथ' गैया अब्लाबो दसे जिराय गगा मोनदों नामा जेबो नङा आफा ओरैनो गुजुनाय जागासिनो मुलि जादों हामलांगोन बियो दे फिसा मोजाङै थाबानो जाबाय बाखि जापानाव मोजाङैनो दङबा जों हले थांनो हायालै फिसा नायहैनो होनबाबो हाया नों गावनो मोजाङै मोजां थायाबा नों जेबो टेनसन लानाङा जोंनि गोबां बर'फोर दंहैखायो मालाबा लोमजाबा साजाबा बिसोरनो हेफाजाब होयो दे आंलाय माथो होननो रोंबावनो जायखिजाया मोजाङै थाहैनानै मोजाङै फरायनानै नों जेखौ सानो बेखौ मावबानो जाबाय आंबोथ' गावनि साननाय बायदि मावफुंनो हायासै नोमायाबो मोनासै नोंनो गोसोबायदि फरायहाय आं खस्थ' मस्थ' खालामनानैबाबो नोंखौ फोरोंगोन दे आफा नों बेफोरखौ साननाङा दे आंहा स्कलारशिप ओरैनो मोनदों नामा फरायनायनि खस्थ' खालामनायजोंसो मोनदों लोगोसे मानि खरसाखौथ' मोनखायो पकेट मानिखौनो सरकारनिफ्रायनो अब्लाबो फिसा मालाबा नोंथानाव माबा मोनसे खैफोद जायोबा बुंहरबानो जाबाय मालाबा फरायनो हाया बायदि मोनदोंब्ला जिउनि दावबायनाय लामायाव खस्थ' मोनदोंब्ला नोंथानो खोन्थाहर जिउनि लामायाव मालाबाफोर मेङोब्ला आंनो खोन्थाहर जेब्लाबो गिदिंनानै फैफिन न'आवनो जेनबाय आं मावनो हायाखै होननानै गोसोखौ दासेफाय नोंनि नोम्फानि न'आ जेब्लाबो नोंनि थाखायनो आइजोंलारि बेनिखायनो जिउनि लामायाव माब्लाबा सौथुना गोग्लैबा माब्लाबा थांखि होसोनायाव फेलें जादोंबा गावखौनो दासेफाय जेब्लाबो न'आवनो गिदिंनानै फै आफा नों थारैनो जोबोद मोजां आं मालाबाबो नोंनि गोसोखौ सेफाया आं हानायमानि जेसेबां हायो बेखौनो मावनो नाजागोन दे फिसा सानाबो हाबबाय नोंबो थांदो थां आंबो न' फारसे रावना होलांनोसै जागोन दे आफा एन्टनिय फिसा नोंसोरो जापानाव थांसिगोनबालाय आंनि खोथाखौबोथ' गनायखाला दे जेबो नंला जंग्लारिखौ थांनायनि सिगां जोंहानाव खेबसे मानो लाबोआखै आच्छा नोंहा जेबो उसुबिदा गैयाथ' बे न'खरनिनो बिहामजो जाफैखागोन खालाय सानसेबाबो आंहालाय मानो उसुबिदा जानांगौ जाखो एन्टनिय फिसा उसुबिदा जाबाय मालाय नोंसोर मानिगोन आंनि गोसो गोरबोआलाय नोंसोरनि सोमोन्दोखौ एसेबो गनायामोन दाबो जेबो नंला एन्टनिय फिसा नोंनि खुसियानो आंनिबो खुसि बेनिखायनो नोङो जंग्लारिखौ गाबोनफोर लानानै फै सानावनो जागोन दे आयै आं जंग्लारिखौ गाबोन लाबोगोन जागोन दे जंग्लारि मोननाव बेरायनानै फैथों आरो दाहाय एसे खामानि दङ आयै बेखौ मावनानै फोजोबस्रांना थांगोन आं जंग्लारि मोननाव दे गाबोन लानानै फैबानो जाबाय जागोन दे आयै जंग्लारि नंखाय थाइनै थाखानि मानसि नों नोंनि बे देहाखौ लानानै आंनि फिसालाखौ जेरै फाग्ला खालामदों बेबायदिनो नोंनि देहाखौनो नोंनि सुथुर खालामगोन आं डाक्टराबो मिथिना मोनै बायदि मुलि जाहोगोन जाय बुस्थुआ नोंनाव नांबायानो खोमा एसे एनै ओरैबायदि भाइरास सोनानै होदों बे मिन्थियाखै आंखौ नैथि खेबनि थाखाय आरोबाव बे भाइरासखौ जंग्लारिनि मोदोमाव ओंखामनि थ्रुयै दौनो हायो होमबा आरो बहा गबावनो नोंलाय जंग्लारि आंनि फिसालाखौ गोसो थोग्रानि साजाखौ इसिबां गोरलै होआथ' आं जंग्लारि
एसेबां थाबनो थांफिननोसै होमबा जापानाव? औ साननैनि थाखायल' फैदोंमोन। दे मानो फैब्रबदों मानो मादों बेफोरखौ नांबाय थाला। जायखिजाया जापानाव बानलु बेदाङाथ' बेदांखासै गावनिल' खोथा मथे सोलिग्रा। खौरांखौनो लाया न'आव मालाबा थांनानै बुजायहैलाय। मा न'आव फन रायलायहरा बियो? गैया सिखिरिजोंसो रायलायो आं। सिखिरियासो खबर हरबाय थायो। नोंलाय एसेबो मिन्थिथारा होमबा बानलु बेदां आरो सिखिरिनि खोथाखौ? मा खोथा? बे बानलु बेदाङा न'आव खोन्थानो लाजिनानै मालाय सिखिरिनि थाखायनो जापानाव थांनायालाय। आंथ' मिन्थिया। रावबो मिन्थिया। दाखालिसो जापानाव थांनायावसो मिथिबोदों जोंबो। बेनिखायनो नोंखौ बानलु बेदांनि थाखाय मोननैसो जाग्रा बेसाद हरनो होननानै लिंहरदों आं। आखाइजों बानायनानै मोननैसो बुस्थु हरनि आं। फनाव हरनो होननानै बुंबाबो लानाय नङा बियो नाङासो होनहरगोन। बेनिखायनो नोंनो सिरि सिरि हरखुमानोसै आं। हैबानो जाबाय दे। जागोन दे। नोंथ' समफोरनो थांगोनबालाय गाबोन हैनानै फैनोसै आं माखासेखौ दिनै लांफादो। जागोन दे। दे नोंसोर सानैया जिरायथ' सासेया माना मुनिया मा संदों मा दोनदों नायहैनि आं। जागोन दे। सावगालि मादैया मा बुंदों आं बुजियासै। बानलु बेदाङा सिखिरिखौ मोजां मोनो होननानै बुंदों। मा? नंगौ? औ। जायखिजाया जोंलारि जापाननि बारहावाया मोजां ना? औ मोजांखौनो बुंनांसिगोन। नों मा एसे गुजुगासिनो? देहाय मुलि जाबाबो गुजुगासिनो। न'आवबो गुजुना खिथिबा आइ आफामोना दुखु मोनगोन। बेनिखायनो बोरैबा मोनदों आं। बिमा बिफानोबो माखासे खोथाखौनो खोन्थाजाया माथो एसेयावनो दुखु जायो। औ बेबो नंगौ। दै लायनि आं। आयौ मा एसे गुजुदोंहाय। गुजुनायानो थानो हाला माथो। खर' सुबाव मोनलायनाय। मा जानानै लाफ्रांखो आं इसेबां गाज्रि मोनबाय थानो। बिखायानो खालावजोबनाय मोनबाय। आइदै उदैया जाबाय। मबाइलावबो रिचार्जआनो गैला। आं नेवलानाव बोरै फन खालामनांगौ जाखो? नेवलायाबो बेलेग दिनावबो फन खालामो दिनैबा खालामाखै। आइदै नों बेवहायसो टाइम पास खालामनानै दङ? बाजै आं जेबो टाइम पास खालामाखै। आयु नोंनि गोसोआ एसेबां गाज्रि। बाजै आंहा उदै सादों। नोंहा जेबो उदै सायाखै। नों बाहानासो बानायदों बाहाना। नोंखौ आं बुसिगोनसो दाउदै। बाजै आंना उदैया सादों होननानै बुंबा बुजिया नामा? आदा दाउला राजानाव मुलि बिहरलाय। जेबो उदै सायाखै। बे नोंनि गासिबो बाहानासो। थाबनो आंनो ओंखाम ओंख्रि संनानै लाबोआबा नोंखौ बुगोनसो आं। बाजै अननानै आंखौ बिदि दाखालाम। आं जेबो संनो हानाय नंला। उदैया सादों खर'बो सादों। नों आरो उल्थासो होनबावदोंना? नों आंजों बुजानो लुगैदों नामा? बाजै आंखौ बुनाङा। आंनि उदैया सादों। नोंखौ बुबाबो रावबो जेबो होनखाया नोंबायदि बादुलिखौ। बेनिखायनो सिरि सिरि था आरो खामानिया मावहै। बाजै आंना उदै सादों खर' सादों आं बोरै मावनो? आं बेफोरखौ मिन्थिया नङाबा लावथिसो होगोन आं नोंखौ। बाजै प्लिज आंना उदैया सादों। नोंनि बाहानासो बेफोर। बाजैया मानो बुजिया? आइदै आं मोजाङै थाबायनोनो हाला उदै सानाया। आं माब्रै मावहैनांगौ जाखो ओंखाम ओंख्रिखौलाय बोरै संहैनो? बे बाजैया मानो बुजिया? नेवला आंखौ मानो फन हरा बियो? नेवला आंना उदैया साजोबबाय नेवला। आंना उदैया साबाय। आंखौ लांफैदो नेवला। आंखौ लांफैदो आं हाला। मेडाम दाउदैया उदै सादों खर' सादों नालाय बेखौ नायनोसै आं। नंगौ नामा? सोर मा जादों? बास दाउदैया उदै साना खर' साना दङ ना बास? बिनि बाहानासो। खामानि मावनो बाफ्लानानैसो बिदि खिन्थादों बियो। गोबावथारसैहाय नायनानै फैनि आं माबायदि जानानै दङबा। बाद दे बेनि खोथाखौ बांद्राय दामाथामारि। आंनि खर'खौल' ना। नायाहाय आं जाय सिख्लाफोरजों फन रायलायो बिसोरजों नाजाहैथां। नेवला थौ। आइला बोरै जामारथारखोब्रा बे मानसियालाय। दिनै अख्रा जालांबायलै माथो बेलाय। आंनि ओंखाम जानायावसो मुलि होमारगोन नामाब्रा? मा सानोब्रा? दिनैयानो एसे बारा जानानै दंना आंना दायो। एसे गिख'फादुरा माब्रै जाखोब्रा? दा लोगोफोर दिनै नोंथांमोना लाब्रा नायै बोसोरबायाव आगान होबाय नङा होमबा? नोंथांमोननि अननाय सापर्ट मोननानै दिनै बेखिनियाव आवगायफैनो हाबाय। बेनिखायनो सानो नोंथांमोननि गेजेराव माबा मोनसे मोजां बुस्थु लाबोनो होननानै। दा जोङो बड' AI क्रिएसनाव मोनसे एनिमे सिरिज लाबोगासिनो। बेवहाय सप्तासेयाव मोनसेल' एपिसड होनाय जागोन आरोखि। सप्तासेयाव मोनसेल' एपिसड। थ' जाय बिथांमोना नायाखै नायबानो जाबाय। बेवहाय रमान्टिक नुगोन, ट्रेजेडि नुगोन, सैड नुगोन, बायदि आरो। सिरिजनि नामानो हास्थायनाय गोसो। बेवहाय थांनानै जइन जाखाजोबदो। एपिसडफोरखौ नायनानै लाखाजोबदो। उनाव काहानिफोरा गावबा गावनि गोसोनि गोरबोआव
गावबागाव केरेक्टारफोरा गोसो गोरबोआव जायगा लानो हानाय बायदि सप्तासेयाव सानसेल' सरि सप्तासेयाव मोनसेल' एपिसड होनाय जागोन थ' गोबाङानो लाब्राखौ इउटुबावल' नुयो नङा होमबा जा फेसबुकाव बांद्राय बेफोरबायदि भिडिअ होनाय जाला इउटुबावल' खामानि मावबाय थायो गोबां मेम'रिस मोनबायलै गोबां मेम'रिस बेवहाय मोजां गाज्रि गोबां एक्सपिरियेन्स मोनबाय आरोना भिडिअ बानायनानै बर'फोरनि गेजेरावबो माबा मोनसे मोजां मोनसे ओरैबायदि सिरिस लाबोनो हागोन नामा होननानै जुजिबायदों बे जुजिनायखौनो नोंथांमोननि सेराव लाबोगोन भिडिअआ गोलाव जानाय नङा बै मोनसे सेकेन्ड चेनेलाव सेकेन्ड थार्ड फर्थ जियानो जा आरोना बड' एआइ क्रिएसनाव अब्लाबो लाबोगोन थ' दिनै नोंथांमोननि सेराव बिराद रायलायनो गोसो जादों सोरबाफोर अल गोजाम नायगिरिफोर दं नामा कमेन्ट खालामलाय जायफोरा बोसोरबानि सिगांनिफ्रायनो नायबोगासिनो समा माब्ला थांखो फात्ताखौनो मोनासैना लोगोफोर नुबायना जों बे दान्दिसे जिउखौ लानानै बेसेबां मोगा मोगि जायो मा होनोमोनलाय दुगा दुगि जायो ओमफ्राय दाखालिल'सो 2019-20मोन नै दिनैनो सफैबाय 2020 बेबो जोबसिगोनानो माला बोरै मा थांस्लाबखौ फात्ताखौ मोनलाना लोगोफोर मैयासो भिडिअ खालामजेनदोंमोन दिनै बेसेबांबा हाजार एपिसड जाबाबो माला दिन थांखो फात्ताखौनो मोनासै दा बेनि गेजेराव नोंथांमोननि मेम'रि नोंथांमोननि अनसायनाय जोंनि नाजानाय नोंथांमोननि सिमां सुजुनायाव जोंनि सिमां सुजुनायाव जोंखौ हेफाजाब होनाय बेफोर मेम'रिया थाबाय थागोनलै अराय सम थाबाय थागोन नोंसोरनि दिनै इमोसनेल जादोंलै नोंथांमोनखौ गोसोखांनानै नोंथांमोना जेसेबां सापर्ट होबाय सोरबा गेजेराव एपिसडफोरखौ बरिं नुनानै नायनोबो बाबायदां सोरबाफोरा गोदान हाबफैदों थ' गोजामफोर जायफोरा जोंखौ नायला बिथांमोनखौबो मोजाङै बिदाय हरबाय जायफोरा गोदान हाबफैदों बिथांमोनखौबो वेलकाम खालामबाय एपिसडआलाय बेबायदिनो थांबाय थागोन सिरियालफोराबो माथो गेजेराव बिराद खायमा बरिं जायो मानो होनबा गासैबो खेबसेनो टुइस्ट लाबोजोबनो हाया नङा होमबा लासै थांबाय थागोन ना मा बुङो गासैबो केरेक्टारफोरानो मोनसे दामदार रल दं जाय मोनफ्रोमबो केरेक्टारानो नोंथांमोननि गोसो गोरबोआव जायफ्रा नायो नोंथांमोना गासैबो केरेक्टारखौनो मोनथिजोबो माबायदि केरेक्टारा माबायदि बयनिबो फेभरेट फेन्सफोर दं नङा होमबा जेरै आंखौनो हमनानै ला आंखौ मोजां मोनग्रा दाउस्रिदेलाइखौ मोजां मोनग्रा बानलु बेदरखौ मोजां मोनग्रा जोंग्लारिखौ मोजां मोनग्रा एन्टनिअखौ मोजां मोनग्रा सोमस्रिखौ हाफांखौ नार्जिबदांखौ बायदि आरो थफेरामखौ बेफोर गासैबो केरेक्टारफोरखौ स्क्रिनाव लाबोनानै बयनिबो गोसोखौ गोजोन होनाया बेसेबां गिदिर बाथ्रा नङा गोरलै बाथ्रा नङा अब्लाबो जों नाजाबाय थागोन थ' दिनै बेखिनियावनो फोजोबनानै दोनबाय गाबोन नङाबा समफोर फैफिनलायसिगोन अके बाय गुड नाइट आरो कमेन्ट बक्सआ खुला दं कमेन्ट होबानो जाबाय अके बाय